बासायगिरिफोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे जय मसीह होननानै बुंदों आरो बे गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना थारैनो थाम्बनेलनि गेजेरजों नुनो मोनखाबाय जे सानै हौवा हिन्जाव बिथांमोना जिसु ख्रीष्टखौ बेसेबांबा गोबाव समनिफ्राय खुलुमबोगासिनो दङ। जिसु ख्रीष्टआनो सैथो इसोर होननानै बिथांमोना मोनथिगौ। बाइबेलखौ बिथांमोना देहेन खालामनो गोरों, बाइबेल देहेन खालामग्रा, बाइबेल फरायग्रा। नाथाय गोबां दुखुनांथावना बाथ्रा अनजाग्रा प्रियफोर, बे हौवा हिन्जाव सानैबो, बिसोर सानैबो जिसु ख्रीष्टखौ नागारनानै, जिसु ख्रीष्टखौ नेवसिनानै मुस्लिम धोरोमाव बिथांमोना थांबाय। मुस्लिम धोरोमाव सैथो इसोरा दं होननानै बिथांमोना थांदों आरो जिसु ख्रीष्टआ नंखाय बेखौ बिथांमोना फोरमान होदों। जिसु ख्रीष्टआ नंखाय होननानैसो बुंदों। जिसु ख्रीष्टखौ नागारनानै थांनाय माने मा? जिसु ख्रीष्टआ नंखाय बेखौ बिथांमोना फोरमान खालामनो नागिरदों। दा अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदिनो मोनसे रादाब क्लिप लानानै फैदों, भिडिअ क्लिपखौ लानानै फैदों नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय, जेराव हौवा हिन्जाव सानैबो बिथांमोना ख्रिस्टियानमोन, जिसु ख्रीष्टखौ मोनथिखानायमोन। नाथाय दायो बिथांमोना मुस्लिम धोरोमाव थांबाय आरो मुस्लिम धोरोमाव इसोरखौ मा होननानै बुङो? आल्लाह होननानै बुङो आरो बै आल्लाहखौ आरो हजरत मुहम्मदनि जिथु फोरोंनाय बेखौ बिथांमोना गनायबाय आरो बेबायदिनो बिथांमोना सोलिसिगोन बेखौ बिथांमोना प्रमिसबो खालामदों। दा अनजाग्रा प्रियफोर, बेवहाय जोबजासिम नायदो, जेन नोंथांमोना बेखौ नायनायनि गेजेरजों गोबां बाथ्राफोरखौ मोनथिनो हागोन जेन थारैनो बुहुमाव मा सोलिगासिनो दङ, ख्रिस्टियानफोरनि गेजेराव मा जाथायफोर जागासिनो दङ। बेफोरबायदि गासै जाथायफोरखौ अरायबो मोनबाय थानो थाखाय सोरबा गोदान फैदोंब्ला, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन बेबायदिनो गोदान गोदान रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो, बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो आरो लोगोसेनो मोनसे लाइक होगोन आरो भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनोसै, नोंथांमोना नायग्रोदो। रिपोर्ट मोहम्मद याकूब लोधी मियां चन्नू की अजीम दीनी दरसगाह जामिया शेखुल इस्लाम में एक रूह परवर मंजर, जहां एक मसीही जोड़े ने इस्लाम की हकानियत से मुतासिर होकर दीन इस्लाम कबूल कर लिया। यह मुबारक मौका जानशीन सफ़ीर इस्लाम हज़रत साहबजादा मोहम्मद कासिम सियालवी के दस्ते हक परस्त पर पेश आया। नौ मुस्लिम जोड़े ने कहा, हमने बगैर किसी दबाव के अल्लाह और रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की रज़ा के लिए इस्लाम कबूल किया। साहबजादा कासिम सियालवी ने बताया कि उनके दस्ते मुबारक पर इस्लाम कबूल करने वालों की तादाद अब 8 हो चुकी है, जबकि उनके वालिद मोहतरम सफ़ीर इस्लाम मरहूम साहबजादा अब्दुल्ला सियालवी के हाथ पर भी दर्जनों अफराद ईमान ला चुके हैं। इस पुरनूर तकरीब में FBR ऑफिसर चौधरी मोहम्मद अताउल्लाह आसी, बिजनेसमैन हाजी तारिक आबिद और कई दीनी और समाजी शख्सियात ने शिरकत की। ये रूह परवर लम्हात दीन की सदाकत और उलमा की मेहनत का मुँह बोलता सबूत है। क़ुल हुवल्लाहु अहद, अल्लाहुस समद, लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। क़ुल हुवल्लाहु अहद, अल्लाहुस समद, लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। क़ुल हुवल्लाहु अहद, अल्लाहुस समद, लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। नोंथांमोना गावनि मेगनजों नुनो मोनबाय, जेराव सासे हौवा सासे हिन्जाव, डेट मिन्स बिसोरो हौवा हिन्जाव, बिसोर सानैबो जिसु ख्रीष्टखौ नेवसिनानै, ख्रिस्टियानखौ नेवसिनानै बिथांमोना गुबुन धोरोमाव थांबाय, जिखौ मुस्लिम धोरोम होननानै बुङो, बेयाव बिथांमोना थांबाय। बिथांमोना मा मा जाहोननि थाखाय जिसु ख्रीष्टखौ नागारलांखो बेखौथ' बे रादाबाव मोनथिहोआखै। नाथाय जोङो एसे जेब्ला सिन्ता खालामगोन, बिनि भितरनि बाथ्राखौ जों एसेब्लाबो हमदांनो हागोन जे थारैनो बिथांमोना जिसु ख्रीष्टखौ गोसो गोरबोजों नाजावाखैमोन आरो बिथांमोना थारैनो जिसु ख्रीष्टखौ सिनाय मोनाखैमोन, डेट मिन्स सिनाय मोनासै। बिनिखायनो बिथांमोना जिसु ख्रीष्टखौ नागारनो हादों। जुदि सासे मानसिया सैथोयै जुदि जिसु ख्रीष्टखौ नुबायब्ला, जिसु ख्रीष्टखौ मोनबायब्ला, जिसु ख्रीष्टनि बिसय मोजाङै बुजिजोब्बायब्ला
आत्मिक जिउआव जौगाबायब्ला स्पिरिचुवेलाव मेच्योर बोराय जाबायब्ला बे बेक्तिया माब्लाबाबो जिसुखौ नागारनानै थांनाय नङा, माब्लाबाबो जिसुखौ सैथो इसोरखौ नागारनानै जेरावबो खारनाय नङा। जों जेरैहाय जसेफनि बाथ्रा बाइबेलनिफ्राय मोनथिगौ जोङो, नङा होमब्ला बयबो। जसेफनि जिउआव गोबां रोखोमनि तारनाफोर फैदोंमोन, जसेफनि जिउआव गोबां रोखोमनि खैफोदफोरा फैदोंमोन, अब्लाबो जसेफआ सैथो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनिफ्राय गोजान जायाखै। आरो दानियेल, जों दानियेलखौ मोनथिगौ, दानियेलनि जिउआवबो दानियेला गोबां समस्या जेंनाफोर फैदोंमोन, आनखि सिंहजों जाजानो गोनां अबस्था, जेलाव थानो गोनां जादोंमोन। सिंह दोनग्रा जायगायाव दानियेलखौ दोनदोंमोन, अब्लाबो बैबायदि परिस्थितियावबो दानियेला सैथो इसोरखौ नागाराखै। मानोना सैथो इसोरखौ बिथांमोना सिनाय मोनखादोंमोन, सिनाय मोनदोंमोन, सैथो गोसो गोरबोनिफ्राय सिनाय मोनदोंमोन। नाथाय दिनै नोंथांमोना जाय हौवा आरो हिन्जाव जायफोरा मोनसे समाव जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय, जिसु ख्रिस्ट'खौ सिनाय मोननाय, बिथांमोना बुंदों, बिथांमोना दायो मुस्लिम धोरोमाव थांबाय, बिथांमोना थारैनो जिसु ख्रिस्ट'खौ एक्सुवेलि नुवाखसै, जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ सिनाय मोनाखसै, बै बासायजानायखौबो सिनाय मोनाखसै। हयथ' बिथांमोना माबा मोनसे गाज्रि थांखिदोंसो जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमदोंमोन खोमा, जिसु ख्रिस्ट'नियाव दङमोन खोमा। जिसु ख्रिस्ट'नियाव फैयोब्ला बै गुबुना जेरै संसारनि मानसिफ्रा बुङो जे ख्रिस्टियानफ्रा धोन दौलद होसोयोनो होननाय, बेफोरबायदिसोमोन खोमा। जेराव ख्रिस्टियाननियाव फैयोब्ला भिसा मोनगोन, ख्रिस्टियान जायोब्ला जिसुनियाव थाब्ला गोबां धोन दौलद मोनगोन, आं धोनि जागोन, साख्रि मोनगोन, मोजां बिजनेस जागोन, बेमार आजार जानाय नङा, गोबां रोखोमनि बेफोरबायदि लुबैनानैसो फैदोंमोन खोमा, बा दङमोन खोमा ख्रिस्टियान मुं लानानै। नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ बिथांमोना नुवाखसै, प्राकृतआवनो सिनाय मोनासै, बेनिखायनो बिथांमोना जिसु ख्रिस्ट'नियाव थाबाय थानो हायाखसै। बिथांमोनखौ सैताना गले गले बमब्रायबाय आरो बिथांमोनखौ बै गुबुन धोरोमाव लाना थांबाय। बेबायदि जानो हागौ बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ थारैनो नुमाराखसै। अनजारा प्रियफोर, जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायदों, नोंथांमोना गावनोबो गावनि गोसोआव सानना नाय, नोंथाङाबो गावनि गोसोआव सोंनानै नाय जे सोरबाया नोंथांखौ दिनै जुदि फैनानै बुङोब्ला, नोंथाङा आंनि धोरोमाव फैदो, नैबे धोरोमाव फैदो, आङो नोंथांनो धोन दौलद होगोन, आङो नोंथांनो फैसा होगोन, नोङो जिसु ख्रिस्ट'खौ नागारदो, जोंनि धोरोमाव फैदो होननानै सोरबा जुदि बेक्तिया नोंथांनियाव फैयोब्ला, नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ नागारनो हागोन ने? निस्सय नोंथाङा माब्लाबाबो जिसु ख्रिस्ट'खौ नागारनो हानाय नङा। जेसेबांखि धोन दौलद होआ मानो, जेसेबांखि लुबैनाय होआ मानो, आंनो थार गारि होगोन, आंनो 1 क्रर होगोन, 2 क्रर होगोन, बिल्डिं बांला बानायनानै होगोन होनब्लाबो नोंथाङा थांनाय नङा। मानोना नोंथाङा बिनिख्रुइबो धोनिसिन, नोंथाङा बिनिख्रुइबो धोनिसिन, आं बिनिख्रुइबो धोनिसिन। सोरगो रायजोआव जोङो बयनिख्रुइबो धोनिसिन जागोन आरो सोरगो रायजोआव जोङो रंजानो मोनगोन। सोरगो रायजोआव जोंनियाव गासैबो थागोन, आंखाल होननाया जोंनियाव थानाय नङा। जों जुदि संसारनि धोनखौ नागिरनानै जुदि जोङो जिसु ख्रिस्ट'खौ सोलायोब्ला, गुबुनाव जुदि थाङोब्ला, जोंहा बै जिउआ गोमानानै थागोन। नंगौ, दान्दिसे समनि थाखाय संसाराव रंजानायखौ मोननो हागौ। दिनै जाय हौवा हिन्जावा मुस्लिम धोरोमाव थांबाय, हयथ' बिथांमोना दान्दिसे समनि थाखाय मोदोमनि रंजानायखौ मोननो हागौ, गारि मोननो हागौ, बांला मोननो हागौ, माबा मोनसेखौ मोननो हागौ। नाथाय जोबनो गैयै अराव जे थानो गोनां जासिगोन, दुखुआव जे थानो गोनां जासिगोन, बेसो दुखुनांथावना बाथ्रा। अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना दिनैनि बे रादाब क्लिपखौ नुनानै एसेब्लाबो आइडिया मोनदों जे मा जानानै दङ थारैनो जोंनि बुहुमाव, मा जागासिनो दङ। दिनै गोबां ख्रिस्टियानफोर, जाय ख्रिस्टियानफोर होननानै मुं लादों, गोबां दङ, गोबांफोरा जिसु ख्रिस्ट'खौ प्राकृत सैथोआव रियेलाव नुवाखै, रियेलाव जिसु ख्रिस्ट'जों इनकाउन्टार जायाखै, सैथोआव जिसु ख्रिस्ट'नि अननाय, दया, अनुग्रह, बासायजानायखौ मोनथियाखै, जायनि जाहोनाव दिनै गोबां ख्रिस्टियानफोरनिफ्राय गोमालांगासिनो दङ। सोरबा हिन्दु धोरोमाव थांफिनदों, सोरबा मुस्लिमाव थांदों, सोरबा गुबुन धोरोमाव थांदों, बायदि बायदि रोखोमनि जों बेबायदि रादाबफोरखौ मोननो हागासिनो दङ। बिनि जाहोना मा? बिनि जाहोनानो जाहैबाय गोबां ख्रिस्टियानफोर सुबुं दङ जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ रियेल सैथोआव नुनो मोनाखै, सैथोआव जिसु ख्रिस्ट'नि अननायखौ अनुभब खालामनो हायाखै, जिसु ख्रिस्ट'नि बासायजानाय होनायखौ अनुभब खालामनो हायाखै, जिसु ख्रिस्ट'नि गोजोननाय, सुख सान्ति होनायखौ अनुभब खालामनो हायाखै, मोन्दांथि मोनाखै। बिनि जाहोनाव गोबां बेक्तिफोरा
गोबां रोखोमनि गोबांखौ नायगिरनानै गुबुन आलादा धोरोमफोराव थांदों। गोबां दुखुनांथावना अनजाग्रा प्रियफोर, आंनि बे चेनेलाव आं नोंथांमोननो गोबां रोखोमनि रादाबफोरखौ दिन्थिबाय थायो जे सोरबाया जिसु ख्रिस्ट'खौ सैथोयै नुनानै फैदों आरो सोरबाया जिसु ख्रिस्ट'खौ नुवाखसै, बिनि थाखाय गुबुन गुबुन धोरोमाव थांदों। जेखिजाया ख्रिस्ट'नि फिसाफोर, जों मोनसे बाथ्राखौ थर खालामनो नांगोन, जोंनि गेजेराव जुदि बेबायदि जिसु ख्रिस्ट'खौ सिनाय मोनाखै, जिसु ख्रिस्ट'नि अननाय दया अनुग्रहखौ अनुभब खालामाखै, मोन्दांथि मोनाखै, बेबायदि ख्रिस्टियानफोर दङब्ला, जायफोरा केबल मुं लानानै दङ, बिथांमोनखौ आत्मिक जिउआव बोलोगोरा खालामनाया जों साफ्रोमनिबो बिबान। नोंथांनि खाथियाव, नोंथांनि साखाथियाव जुदि बेबायदि सुबुंफोर दङब्ला, बेबायदि ख्रिस्टियान दङब्ला, जायहा ख्रिस्टियानल' मुं लानानै दङ, बिथांमोननि आत्मिक जिउखौ, स्पिरिचुवेल लाइफखौ, जिसुजों जौगानांगौ लाइफखौ जौगाहोनाया, मेचियर खालामनाया, बोलोगोरा खालामनाया साफ्रोम ख्रिस्टियानफोरनि बिबान, साफ्रोम व्यक्तिनि बिबान। दा बेयावखाय बे बाथ्राखौ गोसोआव लागोन, नोंथांनि खाथियाव जुदि दासिमबो बैसो लानानै, मानसिनि बैसो लानानै बोराय जानोबो हागौ, नाथाय आत्मिक जिउआव जुदि बोराय जायाखैब्ला, बे आत्मिक जिउआव बोराय जायै व्यक्तिखौ बोलोगोरा बोराय खालामनाया साफ्रोमनिबो बिबान। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौ बुंनानै दोनथ'बाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह। आरो बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामगोन, जेन गुबुनाबो मोन्थिथों। आरो लोगोसे साबस्क्राइब खालामै मानसिफोरा, फोथायारिफोरा साबस्क्राइब खालामदो आरो मोनसे शेयार खालामनानै होदो आरो मोनसे लाइकखौ होनो दाबावसै। थेंक इउ।